बुंबाय आंनि मुङा हायना बसुमतारी। हायना बसुमतारी ना आदसा नोंखौ गिबि गिबि सोंथियाव सोंसिगोन सिफुंनि जा गिबि रिंसारथि फारि बिनि जा सुलां फारि आरो सुफिन फारि बेखौ खेबसे बुंनाय। सा रे मा पा धा सा फैफिनदो सा धा पा मा रे सा। बरिया। सिफुंनि रिंसारथि फारि मोनबेसे खोलोबाव राननो हादों जों? मोनथाम। जायखिया बिनि मोनसे बिदिन्थि होलाय रिंसारथि फारिखौ। जायखिजाया मोनसे रिंसारथि फारि बिदिन्थि दे। जायखिया बिनि मोनसे रिंसारथि फारि जौखो फारिनि जायखिजाया मोनसे बुंदो दे होमबालाय। सां रेंगां। सां रेंगां ना? आरो फर्मुलाखौ रोजाब। मेथाइखौ रोजाबग्रो ना फर्मुलाखौ रोजाबग्रो? दा सा दा पा मा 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 सा सां मा मा दा सा दा पा मा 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 सा सां मा मा दा सा रे रे सा रे सा मा सा रे सा दा सा रे रे सा मा सा रे सा। बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों धोनस्रि बिरस्रिया जिरि जिरि बोहैलांदों धोनस्रि बिरस्रिया। फर्मुलाखौ सासे रोजाबो। फर्मुलाखौसो गिबि स्टाइ आन्थानिखौ। सा दा पा मा सा सा दा पा मा सा दा पा मा सा सा दा पा मा मा सा सां दा पा मा पा सा सां दा पा मा दा पा सा सां दा पा मा रे सा मा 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 सा दा सा मा मा मा। बरिया। दायो बुं बागुरुम्बायाव मोनबेसे बोखावथि थायोमोनलाय? ब्रै बोखावथि थायो ना? आरो ओरै एक्सखौ मा होननानै बुङोमोनलाय? हा? बे सानजाबसिनखौ मा बुङोमोनलाय एक्सखौ? बेयाव माजों फोरमायदोंमोनलाय? आं मा होनना खोन्थादोंमोनलाय बेयाव? बेखौ बावबाय ना? दायो बुं हिन्जावफ्रा पादा जागोन डाबल बुंलाय। सा सा रे रे मा मा नों दा मादि हागोन होननानै सानबाय था। धा धा सां सां। जोङो दामनो थाखाय बबे आखाइनि आसिखौ हगारनांगौ? मा आखाइ आरो पा सोदोबखौ दामनो थाखाय जोङो बबे आखाइखौ हगारनांगौ? आसिखौ हगारनांगौ आरो माबे आखाइनि? सेथि ना नैथि ना सेनिबो नैनिबो दङ? सेथि। ओमफ्राय जायखिया मोनसे नंगौ हरा। सिफुंनि जोबथा रिंसारथि फारिया मा? हा? सिफुंनि जोबथा रिंसारथि फारिया? दै जिरि जिरि बेखिनि मेथाइखौ रोजाबना। गोसा
गया बाथा सियारम्फै जोबथा कुइसन ना दे मोनसे बावदो बिनि फर्मुलाखौ ससे रोजाबदो दै जिखौ हाया दे जाबाय नोंथांनासै बाय बाय नेक्स्ट सिगारेट सिगारेट खारबा लोगोफोर जा फैयै फैयै सिफुंनि फारिया जोबथा सिगारेट